जोंनि राव हारिमुआ थांनानै थानांगौब्ला बर' बिजोंनि फरायसालिया थांनानै थानांगोन बुंदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारिया। बारहुंखाजों सुबुंनि न' बांल' नङा फरायसाफोरनि फरायसालि आरो गुबुन गुबुन फसंथानफोराबो खहा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो धेमाजि हालामनि जनायावबो गिलु बालु बारहुंखा बारनायजों जनाय टिभि गेजेर फरायसालिया थेर बेथेर जानायखौ नुनो मोन्दों। बेखौनो जनाय टिभि गेजेर फरायसालियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारिनि मोनसे हानजाया थांनाय सानखालि नायगिदिंहैयो। थासारिखौ नुनानै खोब दुखु नाङो मनरन बसुमतारिया आरो थाबैनो सावरायनानै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ होगोनखौ खोथा होयो बिथाङा। दिनै जिहेतु जों खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद जों जथायै जनायनि गिबि मुंख्लं थरला बसुमतारिनि मुङाव लुनाय बे थरला बसुमतारि बड' गेजेर फरायसालि बे सनापुर गामिनि बेयाव जों नायदिंनो फैनानै नुफैबाय स्कुलनि जिथु अबस्था खोब गाज्रि अबस्था थारमाने आरो दाख्लैसो गिलु बालु मोनसे बारहुंखा जानानै थांबाय। बे बारहुंखायाव थिङा बुलाबनानै बेयाव क्लास खालामनो हायाखै। बेनि थाखाय जों दाख्लै मानगोनां जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारिजों सावरायनानै जों सावरायहैदोंमोन आरो बिथाङा जोंखौ थिनहरनानै बिथाङा बुंदों जे बेखौ बानायनायनि बेब'स्थाबो खालामनांगौ आरो बानायहोनांगौ बेखौ नायनानै सोरखौबा दायथ' होनानै बानायनो थिननायखाय आं दिनै फैनानै मा जादों बेखौ नायनानै सोरनोबा सासे दायथ' होनानै बेखौ बानायहोनायनि थाखाय आं बेयाव थानाय मानगोनां गाहाय फोरोंगिरि मेनेजिं कमिटिनि मानगोनां आफादगिरि जायगानि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनानै बानायनायनि बेब'स्थाखौ लादों। आरो जोंना सिन्थाया बेनो जिहेथु जोंनि राव हारिमुवा थांनानै थानांगौबा जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थानांगोन आरो आं खावलायो मोनफ्रोमबो आफादफोरखौनो बा काउन्सिलखौ खावलायगोन दा जोंनि बर' मिडियामनि जिবিলাক फरायसालिफोर बेफोरखौ थामथिम गिबियावनो 1 नम्बरावनो बेखौ गोसो होनानै बिनि सायाव सोलोंथाइनि सायाव खामानि मावनांगौ। बेफोर थिग जाबासो जोंनि गुन गोनां सोलोंथाइफोरखौ जों मोननो हागोन थारमाने। जिहेतु बे फरायसालिया दिनैसिमबो सरकारि नङा बेनि सायाव सरकारजों माबाफोर एसे सावरायगोन नामा? बे लेभेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सागानगिरि एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन जों गोबां खेब रायलायबाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों आरो दाख्लैबो जों मानगोनां गिबि मन्थ्रिजों रायलायदों खौसेथि बर' सुबुं आफाद गोजायै जिहेतु थांनाय थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि जोंबो सागानगिरि हिसाबै जों दाख्लै मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों नारसिनना बुंदों 6.3 क्ल'ज जिथु दङ 6.3 बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों नारसिनदों। भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिनदों आरो जिहेतु बे आयेनाव दङ दा बिटिआरनि गासैबो स्कुलफोरखौ लाजोबनांगौ खिन्थु बिटिआरनि बायजोनि जिবিলাক बर' मिडियाम स्कुल दङ बेखौ माखासे बिसेस रेहाय होनानै स्पेसियेल कनसिडार खालामनानै स्कुलफोरखौ सरकारिकरन खालामजोबनांगौ होननानै बेयाव स्पस्ट' उल्लेख दं। गतिके बेखौ मावफुंनो थाखाय जों दाख्लै गिबि मन्थ्रिखौ नारसिनदों। गिबि मन्थ्रिया एसे सम बिदों दा बेसेबां गोलाव सम बिदों जों बेखौ बुंनो हायाखै एसे आंनो टाइम होनांगोन बे खोथाखौ बुंदों थारमाने आरो जों सानदों बे बर' मिडियामनि गंफ्रोमबो भेन्सार स्कुलफ्रा मोनसे समाव जाजोबगोन होननानै जोंहा फोथायनाय दं आरो जिहेतु बर' मिडियामनि जिবিলাক फरायसालिफोर दं बिटिआरनि बायजोनि दिनै खोब गाज्रि अबस्था आरो जों बे खोथाखौ बुंदों गोबां फरायसालिफ्राव थारमाने जोंनि बर' राव रोङै फोरोंगिरिफोरखौ थिसनहरबाय। दिनै सिमेन्ट सापुरिनि सतिश बसुमतारि गोजौ फरायसालियाव 7 जन बर' राव रोङि फोरोंगिरिफोरखौ थिसनहरदों। बेयाव रावानो रोङाब्ला माबोरै गुन गोनां सोलोंथाइ होनो बेनि सायावबो जों गिबि मन्थ्रिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों। बेनि सायाव थारमाने गुबुन गुबुन जायगायाव थानाय गुबुन मिडियामाव थानाय बर' राव गोरों फोरोंगिरिफोरखौ बे फरायसालियाव हरनायनि थाखाय बुंदों। जों थारमाने गुबुन हारिखौ जोंनि बर' मिडियाम स्कुलाव थिसननाङा होनना बुङाखै जों बुंबाय थादों बर' राव गोरोंखौ जोंनि फरायसालिफ्राव होनांगौ होननानैसो जों बुंबाय थादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই
ভালকে খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन